गासैबो दिनैनि बे मिडिया सेल नोंथांमोनखौ आङो बरायग्रोनानै लाबाय। गोथार बिमा कालिनि नोंथांमोनखौ आङो गासैबो आरो कासियाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ आं गिबियावनो खुलुमहरग्रोबाय। आरो जाहाथे फैगौ समफोराव जाहाथे बिटिआर आरो आसाम लोगोसे भारतबर्ष गोथै बिश्वआव थानाय गासैबो हिन्दु लोगोसे जोंनि जाथि जनजाथि गासैबो धोरोमाव थानाय जोंनि समाज रायजोफोरखौ जाहाथे बिमा कालिया सुख सान्तियै जों रायजो जानायनि बोरखौ हरथों। तो दिनै बे कासियाबारि ओनसोलाव कालि फुजा बिमा कालि फुजानि जे जागासिनो दङ। थांनाय 24 बोसोर बिथांमोनहा गाजा गोमजायै फुजाखौ होबोदों आरो 5 बोसोर धरि बिथांमोनहा मेला खुंबोगासिनो दङ। दा दिनै बे बाथि खुंनाय मेलायाव आंखौ गाहाय आलासि हिसाबै लेंहरनायाव आं गोजोननाय मोनग्रोदों आरो आं आसा खालामदों बे ओनसोलनि जेसेबांनाखि रायजो राजा बिथांमोना जाहाथे सुख सान्ति रायजो जाथों आरो मेलाखौबो जाहाथे बिथांमोनहा गाजा गोमजायै सुखि सान्ति जाथों, जाहाथे बिमा कालिया खुनु अघटन जोंनाव खालामा आरो बिटिआरनि रायजो राजाफ्रा जाहाथे जोङो धोरोम जाथि खौसे थानो हाथों बेखौनो आं खावलायहरदों। तो जोंहा दिनै फार्स्ट एबा सेथि सान जोंनि कासियाबारि दुर्गा मन्दिर हठात कालि फुजानि मुङाव जे जोंहा दिनैनिफ्राय आरम्भ जाबाय। तो बे मेलायाव साफ्राम जोंनि बे कासियाबारि ओनसोलनि गासैबो जाथि जनगोष्ठी बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे कासियाबारि जेनोखि दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव जे मेला जानाय बे मेला जानाय हाबाफारियाव बयखौबो लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै जाहाथे जोंखौ मदद होफैयो आं बेखौ खावलायबाय। आरो बेवहाय गासै जोंहा सानब्रैनि हाबाफारि लानानै बे मेलाखौ जोङो आरम्भ खालामदों। जे दिनैनिफ्राय जोंहा कासियाबारि एरिया हिसाबै जोंहा दिनैसिमाव 5 खेब जाबाय मेला होनाया आरो जोंनि बे फुजा होबाय थानाय गासै जोंहा 24 जाबाय। बे 24 जोंहा दिनै खेबसे आरोबाव जोङो मेलाखौ खुंनो थाखाय हुजुग मोनदों। जे साफ्रोमबो रायजो राजानि मदद मोननानै साफ्रोमबो रायजो राजानि जाथि जनगोष्ठीया जोंखौ लैहोर लैहोर फैनानै मदद होफैदों आरो साफ्रोमबो रायजो राजायानो जोंखौ मदद होदों जे जोंनि बे ओनसोलाव मेलाखौ होनानै जाहाथे साफ्रोमबो रायजो राजाया खौसेथि जायो आरो बे मेलाजोंनो जोंनि माखासे हाबाफारि लानाय बायदियै जोंहा मोसाखावरि लानाय जादों, बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव जाहाथे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो जाहाथे एसे एनै सोलोंनानैबाबो जाहाथे गोजौ लेभेलाव थांनो हायो जों बेखौ हाबाफारिखौ जों लाफानाय जादों। आरो बेवहाय आं खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो बे हाबाफारियाव गाजा गोमजायै जाहाथे समायना रमायना जोंनि बे मेलाखौ खुंफुं आफादनि जानानै जोंबो बरायगोन आरो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे जोंखौ मदद होफैयो आं बेखौ खावलायबाय। गोजोन्थों।